जों एसेबांखिनि अभारबो डेमेज खालामाखै बायदिसिनाखौ बुख्रेबनाया नाथाय एसेबांखिनि अभारबो डेमेज खालामाखै बेखौ माने बानायफिननो हायो एसेबांखिनि लाख लाख करोड़ टाका जुदि करप्शन खालामनो हायोबा बेखौथ' आरो रिटार्न माने बानायफिननो हायोना सोर बासायगोन जोंखौ बे खोथाया बार बार जाखांफैबाय थागोन जायबा बासायनो गोनां मानसि दंमोन बेबो जोंखौ माने उल्था गावनो खारखोमानानै थादों बायदि आरो उल्था गावनो जोंखौ माने बे अलखदाव खोलैनाय बायदिसो लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों दिनै जों रायज्लायगोन गोजां बोथोर हाबफैबाय दाखालि बावैनिफ्राय नाथाय दा बे गोजां बोथोराव इसिबांखिनि बिटिसिआव मानो गरम जागासिनो बा बर'फोरनि गेजेराव मानो गरम जागासिनो बेनि दायनिगिरिया सोर बेखौ नोंथांमोना मिथिखायो अलरेडि जोंनि लिडारफोरानो बेफोर गरमा जोंनि लिडारफोरनिफ्रायनो जागायजेनदों जुदि लिडारफोरा जुदि मोजां डिसिसन लायोमोनब्लाथाय आगोलावनो बे नबदा जानाय नङामोन माने बे सिचुएसना दा जों नुनो मोननाय नङामोन जेसेबांखिनि गरम जागासिनो आं दिनै रावखौबो बिपिएफ इउपिपिएल रावनिबो पार्टिनि खोथा बुङा रावनिबो हेंथायै खोथा बुङा मानो होनना बुंबाथाय बेफोरखौ माने बेफोरनि सायाव पलिटिक्सनि सायाव हेंथा खालामबाय थानायनि दा सम गैला बे समा जाहैबाय जोंनि बर' हारिनि नेरसोन जोंनि सिनायथिखौ जोङो होबथाना लाखिनो थाखायसो दिनै जोङो बयबो ओंखारनांगोन नाथाय बेनि गेजेरावनो जायबा जोंनि बिटिसिनि चिफ आं बे खोथाखौ बुंनो गोसो जादों मानो होनना बुंबाथाय बिटिसिनि चिफआ दिनैसिमहालागै दाखालि 21 नभेम्बरनिफ्राय नोंथांमोना पस्ट नायबाय दं जानांगौ 21 नभेम्बरनिफ्राय दिनै 30 माने 30 तारिख जालायलांबाय दिनैसिम जेबो पस्ट मोनसे फैयाखै खोथा मोनसे बुङाखै एसेबांखिनि गरम जागासिनो बे दायित्वआ सोरनि जेसेबांखिनि बिटिसिआव गरम जाबाय थानायनि दायित्वखौ सोर माने हेन्डेल खालामनांगौ माने सोर सामलायनांगौ बिथाङाथ' माबा मोनसे खोथा बुंनो हायोना बेनि सायाव मानो थाखाय बिथाङा खोथा बुंनो हायाखै मानोना बिथाङा माने दाय मावना लादों जुदि हाजारखि पावार गोनाङानो जा हाजारखि फैसा थाखा गोनाङानो जा जुदि नोङो दाय मावदोंब्लाथाय माने नोङो मालाबा मोखां देखायनो हाया मालाबाबो खोथा बुंनो हानाय नङा रायजोफोरनि सिगाङाव फैनानै आरो बेयाव मोनसे मोननै दाया हाग्रामा महिलारि सार बिथांनिबो दं माने बिथाङा दा जायबा एनअसि हरदों बेखौ थाबैनो उइथड्रल खालामनांगौ दा आं बे भिडिअखौ बानायगौमानि माने उइथड्रल जाथ'वाखै जानो हागौ उनफोराव उइथड्रल बानायनोबो हानाय खिन्थु जाथ'वाखै दे दा सिचुएसना जोबोर गरम जागासिनो आं बे भिडिअखौ माने बानायनानै आपल'ड खालामगौ माने सिचुएसना आरो चेन्जबो जानो हानाय बेनि गेजेराव दा जि सिचुएसन सोलिगासिनो बेनि सायावसो आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअखौ आं बुंनानै होगोन दिनै जोंनि बर' हारिनि जाखांफुनाय लाइमोनफोरा गावनि केरियारखौ माने सानालासिनो गावनि फिउचारखौ सानालासिनो गावनि एग्जाम सिन्थाय गारनानै जोंनि उन जेनेरेसन जोंनि फैनो गोनां बर' हारिनि गोग्गो बर' हारि दानाय जोंनि बर' हारिनि सिनायथि आरो नेरसोनफोरखौ लाखिनो थाखाय दिनै जोंनि गावनि मोन्थायखौ माने लाखिबाय थानो थाखाय लामायाव ओंखारबोनो गोनां जादों आं दाखालि बावैनि भिडिअनि गेजेरावनो बुंखादों जुदि बाइचान्सआव आसाम गभर्नमेन्ट बा जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बाइचान्स जुदि बे 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि सायाव माबा मोनसे खोथा ओंखारोब्लाथाय जोंनि जायबा थाखानाय एसटिफोरनि सायाव दिमा हासाव कार्बि आंलं बा बिटिसि बर'फोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि सोमजिगोन होननानै आं बुंदोंमोन ना थारैनो बे खोथाखौ आं दिनै नुनो मोनमारबाय मानो होनना बुंबाथाय अलरेडि माने मिन्थिनानै दंखायो दाखालि बयनिफ्रायनो गरम जाखागोन दा बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो बुंनि जोंनि बर'नि गेजेराव गोबां बायजानाय गोबां फिसिजानाय मानसिफोर दं बिसोरनि साननाय बायदिब्लाथाय मा नोंथांमोनाथ' मिथिखायोनो अलरेडि जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने गोजौआव बारलांदोंब्लाबो जायबा एसटिनि खोथाया मोनबा क्राइटेरियाखौ बारनो हानाय नङा बेयाव रेजेक्ट जानानै फैगोन आगोलावबो रेजेक्ट जानानै फैखादों बेनिखायनो जेबो टेनसन लानाङा होननानै माने बिसोरनि बुंनाय आरो नाथाय नोंथांमोना सानना नायबानो जाबाय जेरै दा जोङो बड'लेण्ड दाबिगासिनो सानसे नङा सानसे मोनगोन होननानै थिग बिदिनो बिसोरो बे एसटि दाबिगासिनो गोबां बार माने बिसोरो खेबसे नङा खेबनै नङा गोबां बार रेजेक्ट जाना फैबाय दा जेरै जोंबो गोबां बार बड'लेण्ड दाबिनानै थगाय जाना फैबाय गोबां एकर्ड बायदिसिना जानानै फैबाय नाथाय जोंनाव दासिमबो हप दं मोनसे बड'लेण्ड दाबिफिननायनि नाथाय थिग बिदिनो माने बिसोरबो मोनदोंब्लाबो मोनाब्लाबो जानो हागौ सानसे मोनगोन होननानै बिसोरबो एसटि दाबिगासिनो जेरै जों बड'लेण्ड दाबियो जोंबोथ' डाइरेक्ट बुंनो हाया जोंबो बड'लेण्ड मोनगोन होननानै नाथाय जोंबो मोनसे आसा मोनसे माने हप लानानै जोंबो दाबिगासिनो थिग बिदिनो जों सानसे नङा सानसे मोनगोन होननानै जों मोनसे गोसोआव मिजिं थिनाय दं माने मोनसे सिमां दं मोनसे हप दं जोंनाव जों बड'लेण्ड मोनगोन होननानै नाथाय बिसोरबो थिग बिदिनो दाबिगासिनो बेनिखायनो बुंदों आङो बाइचान्स बेफोरबायदिनो दाबिबाय थानानै जुदि जोंनि आसाम गभर्नमेन्ट
गभर्नमेन्टनिफ्राय बे बार बारलांबाय थायोब्लाथाय आसाम गभर्नमेन्टआवनो जुदि जों हमथानो लाखिनो हायाब्लाथाय बे माने सानसे नङा सानसे गोजौ लेभेलाव थांबाय थाबाथाय माने जानानै फैगोन बायदिखौ जों नायहरनो गोनां आरो बेनिखायनो एसे गिनांगौ जायो गोबां मानसिफोरानो बुंबाय थायो माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बारलांदोंब्लाबो गोजौआव बिसोरो माने गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव बिसोर रेजेक्ट जानानै फैगोन बे खोथा नङा बे माने बे सानजाथाव नङा खिन्थु बेखौ एडभान्सजों साननांगौ दा जेरै जोंनि बर' हारिनि लाइमोनफ्रा साननानै गोबां बिदिनो लामायाव ओंखारबोदों थिग बे खोथाखौ साननांगौ नाथाय गोबां बायजानाय इउटुबारफोर दं बिसोर माने एजि लायो आरो खोथाखौ आरो एजि मानो लाया जानो बिसोरनि साइडनिफ्रायनोथ' थांदों माने बिसोर दा जेबो दाय दं नालाय जेबो बुंनो हाया बेखौनो खोथाफोरखौ उल्थां बाल्थां खालामनानै बुंगोन मोनसे खोथाबाव जायबा बिटिसि सेक्रेटारि अफिसाव थांनानै बुख्रुबले खालामहैदों बेनि सायावथ' आं जेबो बुंनो गोनां गैया आं जेबो बुंनोबो साना बेनि सायाव नाथाय बेयावबो दा जोंनि बर'फोरा गावजों गावनो मोननै साइडआव राननाय जादों आरो माने फारसे साइडनिफ्राय बुंनो थांब्लाथाय जोङो बेखौ एसेबांखिनि गोबां मानसिफोरा सेक्रिफाइस खालामनानैसो बेखौ मोननो हादों बे जोंनि बर'फोरनिनो सम्पति बेखौ बुख्रेबले खालामनाया जोबोर गोरोन्थि जादों माने जोबोद दुखुनांथावबो बोरैबा नायनो थाङोब्लाथाय माने एसे दुखुबो नांथाव नाथाय बे समाव आरो गोबां मानसिफोरनि साननाय गोबां मानसिफोरनि बुंनाय जायबा बिटिसि सेक्रेटारि अफिसाव थांनानै बुख्रेबले खालामहैदों बेफोरखौ सानबाय थानायनि सम गैया मानो होनना बुंबाथाय माने गोबां मानसिफोरनि साननायसै दे बे आं दे बेखौ डाइरेक्ट बुङाखै माने बेखौ सानबाय थानायनि सम गैया मानो होनना बुंबाथाय बेयो माने सानसे आरो जाफिनगोन जोंनावनो दं जेला जों एसेबांखिनि अभारबो डेमेज खालामाखै बायदिसिनाखौ बुख्रेबनाया नाथाय एसेबांखिनि अभारबो डेमेज खालामाखै बेखौ माने बानायफिननो हायो एसेबांखिनि लाख करोड़ टाका जुदि करपसन खालामनो हायोबा बेखौथ' आरो रिटार्न माने बानायफिननो हायोना बिदि माने मोनसे खोथा ओंखारलायनाय नुनो मोनदों आरो खिन्थु आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ बुंनानै गोसो जायो नोंथांमोना जुदि माने एसेबांखिनि आं बेयाव बुङाब्लाबो आं बे मोनसे खोथाखौ बुंनो गोसो जायो नोंथांमोना माने बुख्रेबले खालामदोंब्लाबो बेखौथ' आं जेबो बुंनो हाया नाथाय नोंथांमोना मालाबाबो मालायनि प्राइभेट प्रपार्टिफोरखौ आखाइ दाहो बे खोथाखौनो आं बुंनो सानो माने सोरनिबा प्राइभेटफोरखौ मालाबाबो दांनाङा आरो आखाइ होनाङा जा सोरनिबा गारि सावनाय सोरनिबा गारि बुख्रेबनाय बास बुख्रेबनाय बेफोरबायदि खामानिखौ दा माव होननानै आङो माने आंनि साइडनिफ्राय बुंनो सानो प्राइभेट प्रपार्टिखौ मालाबाबो नुकसान खालामनाङा जुदि नोंथांमोना सरकारि बुस्थुफोरखौ दांदोंब्लाबो बे साननैसो जों रावखौबो आसा खालामना थानो हाया मानो होनना बुंबाथाय लिडारफोराथ' मालाबाबो बेनि सायाव माने एगेन्स्ट खोथा बुंनो हाखानाय नङा आरो एगेन्स्ट मावखानाय नङा दा मावोब्लाथाय जोंनि माने बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रासो मावनांगोन आरो जायबा दैदेनगिरि माने जायबा लिड लादों बेफोर माने प्रटेस्ट खालामनायनि सायाव बिसोर गोबां नोजोर होनानै खामानिफोरखौ मावनांगोन माने भुल मावनो मोननाय नङा बे समाव मोजाङै मावलांनांगोन बे प्रटेस्टआवबो जुदि बाइचान्स जोंनि बर'फ्रा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्लाथाय नोंथांमोनाथ' मिथिखायोना पलिटिक्स गेलेग्राफ्रा माबायदि आइडिया बाहायनानै माबायदि पलिटिक्स गेलेनानै बिसोर जोंखौ फान्दायनो हानाय जेरै मैया थांनाय भिडिअफोरावबो नुनो मोन्दों जायबा बिटिसि सेक्रेटारिनि अफिसाव थांनानै बुख्रेबले खालामहैदोंमोन ना बेयाव गोबां सिसिटिभि फुटेज भाइरेल जादों गोबां अडिअ भाइरेल जादों जेराव आं नुनो मोननाय बायदिब्लाथाय जायबा प्रटेस्ट खालामग्राफोराथ' प्रटेस्ट खालामहैबाय सिङाव बायदिसिना गारख्रुबहैबाय नाथाय बेयाव माने सिसिटिभि फुटेज नायग्राफोरा बायदिसिना खोथा बुंनाय नुनो मोन्दों आरो मानो होनना बुंबाथाय जायबा नोजोर होदों बैसोर सिसिटिभि केमेरायाव सोर ओंखारदों बिसोरनि सायाव एक्सन लानो नागिरदों अब्ला नोंथांमोना सानना नायबानो जाबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बर'आनो माने एगेन्स्ट जानानै दं मोनसे खोथाया बेबो बे समाव जोंनि एनडिएफिखौ नांगौमोन मानो होनना बुंबाथाय बिथांमोना दा गैथ'ला मानोना बिथांमोना एकर्डनि समाव गावखौनो माने सान्ति लाबोनो थाखाय जोंनि बर'फोरनि गेजेराव सान्ति लाबोनो थाखाय बिथांमोना गावखौनो सरकारनि सायाव माने सरकारनि सिगाङाव माने दैथायदों आरो माने आखाइ बोखांनानै होदों बिथांमोना माने जाहाथे जोंनि सरकारा माने जोंनि सायाव जोंनि बर'फोरनि सायाव सान्ति लाबोयो सान्ति एकर्डनि थाखाय बिथांमोना गावखौनो दैथायनानै होदों माने सरकारनि सायाव बेनि थाखायनो माने दा बिथांमोनाथ' गैथ'ला नाथाय जोंनो बे समाव एनडिएफिखौ नांगौमोन अब्लासो गोबां बिदिनो बायदिसिना माने गरम बायदिसिना माने खोथाफोराव बिथांमोनाबो गोबां बायदिसिना जोंखौ सापर्ट खालामनो हागौमोन जेरै जों दा खैफोदाव गोलैना दं दा जोंथ' गोबां खैफोदाव गोलैना दं जिबायदि दावराव जादों जों खैफोदावनो गोलैखाना दं आरो बेनिफ्राय बोखांनो थाखाय रावबो गैया होननानै बुंनांसिगोन जोंखौ दा जोंखौ
दा सोर सामलायग्रा मानसिबो थानांगौमोन खिन्थु दा बेफोरबायदि समाव माने आं लुबैयो एनटिभिआ थानायमोनब्लाथाय जोबोर मोजां जागौमोन जोंनि बर'फोरनि गेजेराव। खोथायाथ' बुंनो थाङोब्ला आरो साननो थाङोब्लाथाय गोबां गुलाय गुजाय जाना दं। जों माने जोबोर अलखदाव गोलैना दं बे साननैसोनि गेजेराव। सोर बासायगोन जोंखौ बे खोथाया बार बार जाखांफैबाय थागोन। जायबा बासायनो गोनां मानसि दंमोन बेबो जोंखौ माने उल्था गावनो खारखोमानानै थादों बायदि आरो उल्था गावनो जोंखौ माने बे अलखदाव खोलैनाय बायदिसो बेफोरबायदि जानानै दं आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव दा गोबां साननो गोनां आरो गोबां बिदिनो दुखुनांथाव दा जेरै आरो गोबां बिदिनो जाबावगोन आरो साननैसोनि गेजेराव जानो हागौ गोबां बायदिसिना जालांनो हानाय खिन्थु बेखौ माने गोबां नोजोर होबाय थानांगोन आरो जोंनि बर'फोरा जाहाथे जायनिबो इसिबांखिनि खहा जाया जोंनि बर'फोरनि गेजेराव ओंखारदोंब्लाबो खहा जाया। जास्ट प्रटेस्टआथ' भाइलेन्स हिसाबै थांबाय माने बे प्रटेस्टआ सान्थि नंला एसेब्लाबो माने भाइलेन्सआव थांबाय दा बेखौ डाइरेक्ट नोङो सान्थि होननानैबो बुंजाला आरो जिबायदि सोलिगासिनो एसेबाबो भाइलेन्सआव थांबाय बेखौ माने अभार भाइलेन्स खालामनाङा आंनि साननाय बादिबाथाय आरो मानोना बांसिन खैफोदा जोंनावनो फैगोन आरो खैफोदखौ माने दा जिबायदि फैगासिनो बेखौ जों होबथानो थाखायसो बे भाइलेन्सखौबो लानो गोनां जादों। फारसेथिंजाय साननो थाङोब्लाथाय माने जोबोर गुलाय गुजाय सोर बासायगोन सोर मा खालामगोन बेखौ माने जों माने राहा होग्राबो मानसि थानांगौमोन खिन्थु राहा होग्राफ्रानो बे सिटुएसनाव खोलैहरदों। दा मा बुंनो आंथ' माने बुंनो जेबो खोथायानो गैला माबायदि आं खोथाखौ एक्सप्लेन खालामबावनो एजों बुजायबाबो एजों थांबाबो माने एजों माने बान्दोआवनो नाङो मोजांथिं थांनो नागिरबाबो मोजांथिंजाय बान्दो नाङो गाज्रिथिंजाय थांनो नागिरबा आरो बेजेबो अलरेडि बान्दोआनो नांखायो माने खोथाखौनो बुंनो राव गैया जानानै दं आरो बे साननैसोनि गेजेराव जाहाथे उनाव मा जायो बे इसोरासो मोजाङै लांथोंसै आं बेखौनो आर'ज खालामो आरो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला। थेंक इउ स' माच नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबाथाय आरो बेफोरबायदिनो जुदि आपडेट मोनबाय थानो गोनां लुगैयोब्लाथाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।